हेलो लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव दायो आङो दंफैयो हाग्रामा ब्रिजआव बे हाग्रामा ब्रिजआव सिगां दैजिं फेस्टिवल जायोमोन आरो दायो मा जानो थांगासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लोर खालामनानै देखायनो सानदों दा नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय अब्ला नायलांदो मा खालामनो नागिरदों आरोना दा देग्लायनि बोसोरनिफ्राय बानायगोन जाहैबाय आइ लाभ मागो फेस्टिवल 2023 नोंथांमोना नायनानै लादो नै ओरैबायदि दै गेजेरावहाय आइ लाभ मागो फेस्टिवल 2023 देग्लायनि बोसोरनिफ्राय खुंनाय जागोन आरोना नोंथांमोनाबो निश्चय फैनानै नायफैनो हागोन अब्ला आङो देखायगासिनो दङ मा मा बानायनाय जागोन बेयावहाय दा नायदो नै बेनो जादों जाहैबाय मेन गेट आरोना गेटखौ बेबायदि बानायनाय जाबाय नै आरो बेजों लोगोसे नै थालिर गायगासिनो दङ नै दिनै 18 थारिख खोनानो मोन्दों बेयावहाय 28 थारिखसिम थागोन होननानै 28 थारिखसिम दा नायलांनि आरोना सिङाव मा मा रोखोम बानायनाय जादों आरो बेजों लोगोसे बेयाव बुहुत समायना रमायना मोनसे सेल्फि पइन्ट बानायनानै होदों नै दै गेजेराव नोंथांमोनाबो निश्चय फैनानै बेयावहाय सेल्फि लाफैनो हागोन आरोना दा बुहुत मानसिफोरानो लागासिनो दंजेनसै नै आरो बेजों लोगोसे नैबे ब्रिज जाहैबाय ओरैबायदि मोजां गारि खारगासिनो दङ नै दा नायदो नै बेफोरबायदि आरोना सेल्फि पइन्ट आरो बेजों लोगोसे बैयावहाय हनै मोनसे जिगाबनि बेफोरबायदि मा होननांगौ जाखो बेखौहाय सावगोन खोमा बेलांगुर होनो ना मा बुङो आंबो बारा मोजां बुजिजोबलाय लाङा दा नै बेफोरबायदि बानायनानै दोनदों आरोना बेखौ अपेनिं खालामोब्ला सावगोन खोमा जेनेबा दासो लाइफां गायगासिनो दं नालाय नै जोंना नै सान अफ बड'लेण्ड ब्रादाराबो सफैबाय आरोना जोंना मागो फेस्टिभेलाव सिगांथ' दैजिं फेस्टिभेलनो जाहैबाय दा मागो फेस्टिभेल होननांगौ जाहैबाय नै ना मा होनो सोलायबाय दा नामा मा रोखोम मोनदों गोसोफ्रालाय सिगांनि बायदि मोनाखैलै लांदां लांदां मोनो ओमफ्राय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आं दाख्लैहाय एसे एक्सिडेन्ट जादों बायदि खोनादोंमोन दा अजाखि दा एक्सिडेन्टथ' मानसिया जेबो जास्लाबाखै ओमफ्राय जाया आं जादों एसे जादों आरोखि एसे आथिं बायलाबायदों बेनिया गारिया एसे हेन्देल देबना फैदों आंनिया गोदान होबाय हेन्देल दा जेबो जायाखै गारिया नैबेनोमोन दानिया बबे अ नै बर' राइडार ब्रादारनिखौसो देखायलाय लांबायमोन नै ओइ बिथांनिखौसो देखायबायमोन आं बिथाङाथ' बिथांखासै औ दा नै एसे हेन्देल दबदों आरो अजाखिसै होमब्लाबो मानसिया जेबो जायाखै जाहैबाय ने आस्सा दे थिगैनो मा सान अफ बड'लेण्ड औ नै साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन ब्रादारनि चेनेलखौहाय ना आंनि भिउवार्सफोर जेखिया नाया मानो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बर'जों बर' थेंक इउसै दा सिगांथारावनो मागो फेस्टिभेलनि आफादगिरि सारखौहाय आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय दा सार बेयावहाय दे फेस्टिभेल जानो थांगासिनो दं बियो माने सानब्रैसोनि हाबाफारि लानानै जागोन जेनेबा आच्चा साबायखर थाबाय जा इउटुबार फंबायनिसिम नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जाहाथे नैबे जोंनि आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेला मोजाङै मोजां जाफुंसारथों आरो बयबो माने गनायनानै लाथों बिनि थाखाय साबायखर थाबाय दा बे जोंनि मेइन आइ रिभार मागो फेस्टिभेला जाहैदों थांनाय सिगांनि समाव दैजिं फेस्टिभेल हिसाबै खुङोमोन नाथाय सरकार गोदान फैनानै बे सरकारा बेहाय बेखौ खुङियाव जोङो गोदानै बे फेस्टिभेलखौ मुं होनाय जादों बे मागोजों सोमोन्दो लानानै आइ रिभार मागो फेस्टिभेल बेखौ लानानै जों एबार बोसोरनिफ्राय जों खुंनो थाखाय आखाइआव लादों आरो बे हाबाफारियाव दिनै जोंहा बेखेवजानाय हाबाफारियाव जोंहा जोंनि खुंफुं आफादनि जा फिरफिलाखौ लिरखांबाय आरो जोङो मेइन गेटखौ जों बेखेवखांबाय जोंनि गोनां आलासि लेवरेवा नार्जारि बिटिआरनि EM आरो बिजिनि समस्तिनि MLA मुस्रि अजय कुमार राय बिथांमोनखौ लानानै आरो चिरां डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिसनार जोंहा बिजय भास्कर रेड्डी बिथाङाबो फैदों बिथांमोनखौ लानानै जों दिनैनि बे मेइन गेटखौ बेखेवबाय आरो आलासि जिरायसालि बेखौनो ओमफ्राय बिनि उनाव जा माने स्टेज बेखौ बेखेवबाय दा बे हाबाफारियाव जोङो गासै जोङो दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि पारमिसना 28 जानुवारिसिम दा बिनि गेजेराव हयथ' 26 जानुवारि फैगासिनो दं रिपाब्लिक डे बे रिपाब्लिक डेनि थाखाय जोंखौ पारमिसन अथ'रिटिया जोंखौ बे दिनखौ साननै बन्द' खालामनानै दोनथोंदों हिसाबै जोङो दा नैबे साननै बन्द' थानायाव जों बेखौ जोंबो मानिबाय थानांगोन प्रसासननि खोथा थाबाय कन्ट्रल खालामनांगोन जायखिजाया जोंनि पारमिसननि हाबाफारिया जाहैबाय दिनैनिफ्राय लानानै फैगौ 28 जानुवारिसिम जों खुंनो थाखाय
लाहार फाहार खालामदों। आसा आं सारनावहाय बेखौनो कुइसन खालामबावगोन दा गिदिर गिदिर बेबायदिनो स्टेज खालामदों बेवहाय बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो फैनाय जागोन नामा जेनेबा बेवहाय जोङो सिंगारफोर बे फेस्टिभेलजों लोगोसे बेजों लोगोसे जा सिंगारफोर दङ जोंनि मेइनलि बर'फोरनि जायफोर सावथुन मुलुगनि जा मोसाखावरि दं आरो सिंगारफोर थाबाय बिसेसकै जोंहा दिनैनि बे प्रथम हाबाफारियाव जा स्टेजाव गाखोफैगोन जोंनि सिंगार बिथां नयन नार्जारि बिथाङा बिनय नार्जारिनो माने मा होनो फिसाला गोदै होनना बुंदों बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे सासे जा बर' सिख्ला जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो मोसाखावरि आरो मेथाइ खनगिरि बिथाङा फैगोन आरो लोगोसे जोंहा दिनै गोबां कालसारेल श' जादों जोंहा बर' आरो राजबंसि राभा बिदि माखासे मोसानाय लादों दिनै दा मोनायाव जोंहा कालसारेल नाइट हिसाबै जोंहा सिंगार हिसाबै बर'नि जा नयन बिथां फैगोन आरो सासे जा सावथुन मुलुगनि जा सिंगार जा मोसाखावरि आरो दा फैबाय थानाय बे जोबजासेसिम जों गेजेराव गोबां बिदिनो मोसानाय सिंगार मोजां मोजां सावथुन मुलुगनि जा हांख्रायनाय दङ बिथांमोना फारियै डेट वाइसै फैबाय थागोन। गोजोननाय थाबाय सानैसिम बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे बेयावहाय नै मोसाखावरि बिथांमोना रेडि जानानै दंफैसै बिथांमोना दा मोसागोन जानांगौ दा अपेनिंनि समावहाय मोसागोन खोमा दा नायदो आरो नै दा बेफोरबायदि फुरा ड्रेस गाननानै फैखाबाय नै बिसोरो दा मोसागोन खोमा बुंदे आपनि कोटफोरा আহিছিলে हा आच्छा नासुन करिब ना आच्छा दे ठीक আছে दा बिसोर मोसाजोबगोन आरो ना नै दा बेयावहाय बहुत गिदिर बेबायदि मोनसे स्टेज बानायबाय नै जायफोरा बेयाव डान्स पारफरमेन्स खालामगोन बिथांमोना गोजौआव गाखोनानै मोसागोन बेयावहाय बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो फैनांगौ जानो हागौ बेबायदिनो गोबांथार सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोर फैगोन दा बेफोरबायदि बानायबाय नै नायदो ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखागोन आरोखि ना बेयावहाय गिदिर गिदिर हाइ बक्स ल' बक्स जाबजोबखाबाय नै जेरैबो ओमफ्राय नै मिक्सारफ्रा गोगोम गोगोमखा आरोना दा नायदो नै आरो बेजों लोगोसे जायफोरा सार्कास नायनो गोसो बिथांमोना सार्कासबो नायनो हागोन नै बेयावहाय सार्कास देखायनाय जागोन आरोना नै बानायगासिनो दङ बेयाव सार्कास नुगोन नोंथांमोना निस्सय बेयावहाय सार्कासबो नायफैनो हागोन आरो ओइ दादा एटु कि सार्कास एटु कि बानाबो सार्केस सार्केस ना आच्छा दा सार्केस आखोन बानायगोन आरोना बेयावहाय नै आरो बेजों लोगोसे दामि दामि रेस्टुरेन्टफोर दङ नै नोंथांमोना निस्सय फैनानै बेवहाय आरामसे जाफैनो हागोन आरोना बियो दामि दामि रेस्टुरेन्ट नै दा मागो फेस्टिभेलनि कमिटिनिफ्राय जोङो ओंखाम जाहोनो नागिरदों नैबे एसे रेस्टुरेन्ट दामि दामियाव आरोना दा कमिटिनि अननायाव जों एसे ओंखामखौ जानानै लानोसै आरोखि दा दाउ बेदरखौ जासिगोन आङो नै दाउ बेदरसो लाबाय आङो दा सारिगिदिं जेरैबो दखान रेस्टुरेन्ट गोजा आरोखि ना नोंथांमोना निस्सय फैयोब्ला बबे दखानाव हाबनानै जागोन आन्दायलायगोन आरोखि नै नायदो नै ओरैबायदि समायना रमायना दखान गोजा आरोखि आरो बेजों लोगोसे नैबेथ' जाहैबाय हाग्रामा ब्रिज जाहैबाय